बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों जोबोर दुखुनांथाव आरो बिखा खामथावथाव नुथाय। औरंगाबादनि बिट होननाय मोनसे जिल्लायाव कभिडनि गाग्लोबनायजों जिउ खोमानाङो सा 22 सुबुङा। बे सा 22 सुबुंनि गोथै सह'खौ गंसेल' एम्बुलेन्सआव जाबनानै गारनो थाखाय लानानै थाङो। बे जाथायनि उनावनो जिल्लानि प्रशासना बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों। गुबुन फारसेथिं सावस्रि बिफाना मोनथिहोनाय बायदिब्ला बे गोथै सह'फोरा थांनाय सनिबार आरो रबिबारनि होननानै फोरमायदों। नाथाय एम्बुलेन्सनि आंखालाव जानायनि थाखायनो गोथै सह'फोरखौ बेगआव सोनानै बेफोरबायदियै मोनसेनि सायाव मोनसे जाबनानै लांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। दानिया फैबावदो नैथि खौराङाव। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव अक्सिजेननि आंखाल नुजाथिनाय बायदिनो फिन महर लादों उत्तर प्रदेशआवबो। बावैसो सान सिगां अक्सिजेननि आंखालजों माखासे बेरामिफोरा अबथिरायै रुंसारि जानो गोनां जाबाय। बेबायदियैनो मैयानि थांनाय 27 एप्रिल अदेबानि मंगलबारखालि उत्तर प्रदेशनि आग्रायाव थानाय गंसे देहा फाहामसालियावबो अक्सिजेननि आंखालाव सा 8 बेरामिफोरा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं उत्तर प्रदेशनि रायजो सोरखारा माखासे देहा फाहामसालिनि लांगोनायाव लिरनानै दोनदों दि बे समाव हस्पिटालनि सिङाव लांदां बिसना गैला होननानै। लोगोसेनो खायसे हस्पिटालफोरा बेरामिफोरनो मिन्थिहोबावदों दि बे समाव आरो स्टकआव अक्सिजेन गैला होननानैबो मिन्थिहोदों। बेखायनो बेरामिफोरा गावबा गावनि गोनांथि जानाय अक्सिजेनखौ बुथुमनानै लानोबो खावलायदों। थामथियाव हादर नाङै कर'ना बेरामनि गोसारनाया गिख्रंथाव महर लानायजों लोगोसे आसामावबो जोबोर गोख्रैथिजों बांनो लादों। बेखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा गासै सोरखारि फरायसालिफोरनि सायाव गोदानै नेमखान्थि फोसावनानै होदों। जायखिजाया जिल्लानि सिङाव थानाय 10 सानिफ्राय सा 300 कर'ना बेरामि मोननाय जादोंब्ला एबा फैबाय थानाय समाव मोनोब्ला बे जिल्लायाव गासै सोलोंथाइ थावनिफोरा 15 साननि थाखाय बन्द थागोन। मख'नो गोनांदि रायजोनि बांसिन जिल्लायावनो थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम बन्द फोसावखानाय जाबाय। लोगोसेनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गासैबो आनजादखौ फैगौ 11 मे खालारसिम बन्द फोसावथ'नानै दोनबाय। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लायावबो कर'नानि पजिटिभनि बिबाङा 103 जाहैबाय। बेखौ नोजोर होनानै बाक्सा जिल्लायावबो सानफ्रोमबो थाद'नाय गैयै बांबोबाय थानायनि थाखाय बन्द जाबाय सोरखारि आरो सोरखारि नङै थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम फरायसालिफोरा। बाक्सा जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मा बिथाङा गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों फोसावना होयो दि महामारी कर'ना भाइरासनि पजिटिभआ बांबोबाय थानायनि थाखायनो रायजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाखिनो थाखाय 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जाबाय होननानै। आरो बिथाङा मिन्थिहोबावनाय बायदिब्ला सोलोंथाइ फसंथाननि गाहाय एबा फोरोंगिरि प्रिन्सिपाल बिथांमोना फरायसाफोरनि सुबिदा खाबु बायदियै नायनानै अनलाइन क्लास खालामना होनो हागोन होननानै बुंथियो। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। जुलि जानायनि बयहाबो सिमां थायो। बे समावनो महामारी कर'ना बेरामि जानायनि जाहोनावबो PPE थामहिनबा पार्सनेल प्रटेक्ट इकुइपमेन्ट गाननानै गोथार जुलि लानायखौ नुनो मोन्दों। बे जाथाया मोखां बिजाबाव गोबां भाइराल जादों आरो बे जाथाया जादों मध्य प्रदेशआव। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जेब्ला जुलिनि मुङाव कर'ना टेस्ट खालामदोंमोन आरो टेस्ट खालामखांनायनि उनाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनावबो बेबायदियैनो PPE गाननानै जुलिनि मन्दपआव जुलि जानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भाइरेल जानाय भिडिअ नुनो मोन्दों। बे भिडिअआ आगरतलानि होनना मिन्थिनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला जिल्ला बेंगिरिया मोनसे हाबाथिलियाव फैनानै हौवा आरो हिन्जाव गोदानजों लोगोसे हाबाथिलियाव फैनाय सुबुंफोरखौ कभिड प्रट'कलखौ सिफायदों होननानै एरेस्ट खालामनो बिथोन होदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला आगरतलायाव जुलिनि पार्टियाव कर'नानि थाखाय नाइट कार्फिउ फोसावनाय नेमखान्थिखौ सिफायदों। जायनि उनाव जिल्ला बेंगिरिया गपाल बागान मेरेज हलाव सौहैनानै नेमखान्थि सिफायनायनि बेरेखा नायबिजिरहोयो। दथियाव
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा न'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैया थांनाय 27 एप्रिल अदेबानि मंगलबारखालि मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंलाङो। बिथाङा फोरमायना होनाय बायदिब्ला मोनथाम आयदाखौ लानानै खौरां मेल खुंफुंदों। गिबि आयदाया जाहैबाय थांनाय समाव रहानि सासे 12 बोसोर बैसोनि कार्बि सुबुं सुमिला रहांफि मुंनि सासे उन्दै हिनजावसाखौ खास्रि बिस्रि जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिखौ गोख्रोङै फास्ट ट्रेकनि जोहै साजा होनो खावलायदों। नैथियाव उदालगुरि जिल्लायाव बैसागुनि सिगांनो अनजालि बसुमतारी मुंनि सासे उन्दै हिनजावसाखौ फुस्लायनानै लांनानै जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिखौ हमनो मोनबाय। बे हमनाय दायनिगिरिखौ गोख्रोङै फास्ट ट्रेकनि जोहै पुलिस बिफानखौ थाबैनो साजा होनो दाबि दैखांदों। थामथियाव राङापारानि 1 नं गेरगुवा जुलियाव सासे बुरै बैसोनि लंकेश्वरी दैमारिखौ दायनानि सन्देहजों खास्रि बिस्रि जिउ फोजोबस्रांग्रा दायनिगिरिफोरखौ साजा होनो खावलायदों आरो दायना दायनिनि सन्देह खालामनायाव खोमसि फोथायनायनिफ्राय बर' समाजखौ गोजानाव थानो बिथाङा खावलायदों। लोगोसे बिथाङा बे मेलनि गेजेरजों फोरमायना होबावो दि साफ्रोमबो 18 बोसोरनि गिदिर सुबुंफोरखौ कर'ना भेक्सिन लानो खावलायदों आरो सोरखारा 45 बोसोर बैसोनि गासै सुबुंफोरनि भेक्सिन लानाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों आरो गासैबो सुबुङा भेक्सिन लाजानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायदों। लोगोसे बिथाङा खुंजानो गोनां आनजादफोरखौ सावस्रि बिफाना सांग्रांथियै नोजोर बोनानै एसे उनावब्लाबो आनजादखौ खुंनो थाखाय खावलायदों। स्निथियाव बाक्सा पुलिस बिफाना पंकज गयारीखौ बरबरि थानानि सिङाव थानाय दिखिनकुसि गामिनिफ्राय एरेस्ट खालामनानै लांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला पंकज गयारीया बर' गोदान भाइरेल भिडिअ मुंनि वाट्सएप ग्रुप खुलिदोंमोन। बे ग्रुपनि जोहै पंकज गयारीया डिजिपि भास्कर ज्योति महन्तनि सावगारिखौ पुलिसनि ड्रेसआव थानाय बे ग्रुपनि प्रफाइलाव बाहायदोंमोन। बे ग्रुपनि गेजेरजों खायसे गाज्रि सावगारि आरो भिडिअफोर शेयार खालामदोंमोन। बेनि हेंथायै बरबरि पुलिस थानायाव केसनि जोहै पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना फोरमायदों। दानिया फैबावदो 9थियाव आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन फैगौ 2 मे खालि। बेनि गेजेरावनो भारतनि बिसायख'थि आय'गआ मोनसे गोनां थांखि लादों दि देरहाखांनायनि उनाव जेबो रोखोमनि रंजानाय एबा रेली खालामनो हानाय नङा होननानै। लोगोसे बिजाथिया देरहानायनि फोरमानलाइ लानो थाखाय 2नि बारा सुबुं लाफानो हानाय नङा होननानैबो फोरमायदों। कर'ना महामारिनि गिख्रंथाव थासारिनि फारसे नोजोर लाखिना बे थांखिखौ लानाय जादों होननानै बिसायख'थि आय'गआ फोरमायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।